BTR सोदोबखौ जोङो नाङाखौनो होननांसिगोन। BTR सोदोबखौ जोङो नाङाखौनो होननांसिगोन। दिनै साफ्रोम बर' रायजो राजाजों लोगोसे BTR बासिन्दा हिसाबैबो दिनै सेटिसफाइड नङा। सेटिसफाइड होननाय रावनावबो गैया आरोखि। बिनि थाखाय जोंहा दुखु दं। बिनिखायनो जों BPF पार्टिखौ थैथाब थांथाबैनो जोङो पावारखौ लाबोनो थाखाय खस्थ' खालामगोन, नांगोन, गभर्नमेन्टआव जेरैबाबो जों लाबोफिनगोन आरो बेखिनियानो जोंनि थांखि। फोरमायनायाथ' फोरमायखानांगोन जों, जाहाथे रायजो राजायाबो दिनै बहुद कनफिउसनाव दङ जे NDPआ बेफोरबायदि गार्जेन गैयियाव दिनै गोदाव सोराव जानांबाय। गोदाव सोराव जानांनानै दिनैहाय बबेबा मोनसे दोलो बा माबा मोनसे राजखान्थि पार्टिखौ होसोनो गोनां जादों। जिहेतु बर'नि समस्याया जोबाखै हिसाबै आरो लोगोसे जोंहा गार्जेन हिसाबै दिनै जोबथेसालियाव दङ आरो गार्जेनजों लोगोसे गोबां लिडार केडारफोर दङ। बेफोरनि दुखु दाहाया जोंनाव दङ। अकल NDPनावल' नङा, बर' माहारि हिसाबैनो दङ। बिनिखायनो जोंबो दा बे एक्स NDP हिसाबैनो जों सिन्था खालामदों जे बबेबा मोनसे पार्टिजों थानानै बिथांमोननि जोबथेसालियाव दोनजानाय आरो लोगोसे बर' माहारिनि दुखु खस्थ'आव थानायखौ माब्रैबा मोनसेजों थाङोब्लाबो जोङो दिनैहाय सलिउसनाव लाबोनो हागोन, बे मोनसे जोंहा सिन्था धारना खालामदों। दा जोंनि थांखिया बे नङामोन जे एक्स NDP हिसाबै बा रन्जन दैमारि सारनि थांखियाबो बे नङामोन जे BTRजों जे BTR गोरोबथाजों जे बर' हारिया गोजोननाय थागोन, बेखौ सानाखैमोन। दा जेखियानो जाया मानो बर'नि मोनफ्रोमबो गौथुमानो बा आफादफ्रानो दिनैहाय ज' जालायनानै BTRखौ दिनै BTRजों माबा मोनसे मावलांनो हागोन बा बर'नि समस्याखौ सुफुंलांनो हागोन साननानै दिनै BTR एकर्डखौ नंगौ बिथाङा बायपास जानानै दिनैहाय सहि खालामनो गोनां जादोंमोन। आरो बे सहि खालामनायनि गेजेरजों दिनै बिथाङा पलिटिकेलि बा राजखान्थिजोंनो माबा मोनसे बर'नि रिजनेल पार्टिफोरजोंनो गोरोबनानै माबा मोनसे मुलाम्फाखौ खालामनो बिथाङा मिजिं दङमोन। बिथाङा सक्ति खालामखांनायनि उनाव जोंजों सावरायदोंमोन जे बेनि गेजेरजोंनो जोङो बुजा बुजि खालामलायनानै मोजाङै मोजां मावलांनानै जातिनि उन्नति बा BTCनि बा BTRनि उन्नतिखौ खालामलांनांगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खोथा होदोंमोन। बिनि सप्तासे बा 15 दिननि गेजेरावनो दिनै बिथाङा रायदान होजाफिनदों। रायदान होजाफिननानै बिथाङा जोबथेसालियाव थाहैनांदों। बे जोबथेसालियाव थाहैनांनायनि थाखायनो जों दुखु मोनदों। दुखु मोननानै जों दिनै बिथांमोननि माखासे सुबिदा उसुबिदानिखौ नायनानै बिथांमोननि जेबायदि अलखद, बे अलखदखौ सिन्था खालामनानै जोङो दिनैहाय BPF पार्टिखौनो जों सेलेक्सन खालामदों। जे BPF पार्टिखौ जों गभर्नमेन्टआव लाबोफिनोब्ला बिथांमोनखौ जों बख'नो हागोन होननानै जों सिन्था खालामदों। दा सिन्था खालामलायनानै जों बेखिनि कमरेड्सफोरजोंनो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों दिनैहाय नैबे पाटाकाटा गाम्बारि बिलाव जयनिं प्रग्रामावनो जों गासैखौबो लिंहरजोबनानै जयेन खालामदों। आरो थांनाय बारावबो जोंहा तामुलपुराव जादोंमोन। बे तामुलपुरावबो जोंना खावसे जाबाय तामुलपुर डिस्ट्रिक्टनिया, आरो खावसे दंबावो। बिथांमोना खोथा होनानै दङ जोंखौबो थाबैनो खालामदो। जेन'बा जोंनाथ' खावसेया जाहैबाय, खावसे जोङो जेन'बा गोरोबलायनाय गैयैयाव एसे एनैयाथ' थाखायो, जेन'बा कमरेड्सजों कमरेड्सबाबो दान्थे बिदान्थेया थालायो हिसाबै गावसिनि चइस मथे जालायियाव खावसेया थाबथाबोदों हिसाबै खावसेया दा जाफिननायनि कन्टेक्ट खालामहरबाय थादों आरो खबर होदों। बिथांमोनहाबो थाबैनो लाजानो लुबैदों। बेफोरबायदिनो जोङो डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट गासिबो खालामलांगोन आरोखि, जेन' जोङो बर' हारिनि जेंना जेंसिखौ जों बोस्रांनो हानाय बायदि आरो BTCखौ जों आबुङै गभर्नमेन्टआव लाबोफिननो हानाय बायदि। दा जोङो सिन्था खालामदों BTR आरो BTCनि बेलायावहाय गोबां फारागथि दं। जाय फारागथिया जोंखौ दिनै बिखा गावहोदों, दुखु होदों। दिनै साफ्रोम बर' रायजो राजाजों लोगोसे BTR बासिन्दा हिसाबैबो दिनै सेटिसफाइड नङा। दा बेनि थाखायनो जोङो BTRखौनो साबसिन मोननानै BTR सोदोबखौ जोङो नाङाखौनो होननांसिगोन। BTR सोदोबखौ जोङो नाङा होनोब्ला जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव BTC हिसाबैनो जों गभर्नमेन्टखौ दाथारनांगोन। अब्लानो जोङो जातिनि मुलाम्फाखौ जोङो मोजाङै मोजां जाफुंहोनो हागोन आरो गभर्नमेन्टखौ जों जेरैबाबो लाबोनो होननानैनो जों रन्जन दैमारि फेक्सन हिसाबै जोङो फ्राय BPFआव जगदान जाजोब्बाय होनबाबो लस गैया, आरो जाबावगोन। टिपकाय दङ, टिपकायावबो जागोन। गसाइगाव हिसाबैथ' जेन'बा सराइबिलनिया दा फैबाय, आरो जोंहा क'क्राझार हिसाबैबो दंबावो। लासैनो जालांबाय थागोन सम आरो बोथोरखौ लानानै, खारन जयनिंआथ' दिने दिन जाबाय थादोंथ'। साराबो सम होनो हायाखै, आरो नांबोनाय हिसाबै जांख्रिथायारि हिसाबै जोंनि कमरेड्सफ्रा सारनि आखाइजोंनो आर'नाइखौ गाननो लुबैनानै दं।
बेनिखायनो सारनि आखाइनि आर'नाइखौ नेनानै समखौबो नेबाय थादों बेजोंनो जोङो गासैखौबो लाबोजोबनानै जोङो BTC दाफुंनायाव बा गभर्नमेन्ट बानायनायावहाय जोङो एकदम देहा मोदोम सोलेर होसोमनानै जोङो मावफुंलांजोबगोन आरोखि मावलांगोन आरो बर' समाजजोंबो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों गासैखौबो जोङो BPFआवनो लाबोजोबगोन आरो जोङो सिन्था खालामदों XNDB हिसाबै बर'आव सिंगोल रिजनेल पार्टि थानांगौ होननानै जों दा सिन्था खालामदों मानोना जोङो दिनैहाय बाहाय केसरि पार्टि थानायखायनो जोंनि सुबिदा उसुबिदाया मालाबाबो मोगथां महर मोनाखै आरो जों मोगथां महर मोनोब्ला जोङो सिंगोल रिजनेल पार्टि थानांगोन मानो होनोब्ला दिनैहाय BJP हाबबाय UPPL थाबाय UPPL BPF मा गावनि बर'निसो पार्टि गावनि बर'नि सरकारखौनो सेलायबाय थादों मानो सेदों सियारखौसो सेदों सालायनो लुबैनायसो दा बिथांमोननि बे लिडार जानानै सियार सेख'लायनायाव जों रायजो राजाया बोरै बर' हिसाबै बा BTR बासिन्दा हिसाबै जों इसिबां मानो साननायनि लैथोआव थानांगौ जाखो गतिके जोङो मोनसेल' पार्टि खालामनानै जों मोनसेयैनो सालायलांनो हानाय बायदि जोंथ' सासे दैदेनगिरिजों अराय समथ' सालायजाबाय थानो हायाना दैदेनगिरियाथ' रटेसन जाबाय थागोन सोरबा सासेया मोजां सालायाखै सोरबा सासेखौ सेलेक्ट खालामगोन बे जोंनि XNDBनि सेलेक्सनजोंथ' जाया बर' रायजो राजाया सेलेक्सन खालामगोन भटार्सआनो राजा जिहेथु भटार्सआनो सेलेक्ट खालामनानै मालाय दैदेनगिरिखौ बहायगोन जों बाहायलाय मानोथो कनफिउसनाव थालायबाय थानो मानोथो BPF UPPL जालायबाय थानो दिनै नोंथांमोना जिथु BTR गोरोबथानि गेजेरजों मोनबोफाखानाय जिथु नोंथांमोननि रिहेबिलिटेसन पेकेज बेखौ मोनैनि थाखाय सोमावसारफिनदों दिनै बेखौ मोननो हायैनि थाखायथ' दुखुआ दङ बिदि जानो नाङा माइगाब जुजाया जाबाय थादों आरो दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा जों XNDBखौ बिमा बाथुलनि फिसा बायदि नोजोरजों नायदों बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बे XNDBनिल' नङा दै गोटै गामिनि गोटै बर' रायजो राजा बर'ल' नङा आधार कास्टआबो आनखि बाहाय दुखु मोननाय दं दिनै बे BTR एकर्डनि गेजेराव जेनेबा UTआनो जाथोंमोन किन्तु बे UT जानायावबो BTCआव जेसेबांनाखि जनजाति दं बिथांमोननिबो उइटनेस दं बिथांमोननिबो आसा दं बिथांमोनाबो हास्थायनाय दं मानोना जोङो आखायाव सिलाय लादों बे सिलायखौ जों बबेजों बायदों बर'नि सम्पतिजोंथ' जों बायाखै जों थैल'सो होदों आखायाव खिन्थु सिलाय मोननो सोर होदों गुबुन हारियासो होदों ना आधार कास्टआसो होदों ना मानो होखो बिसोरो दुंखि दुंखा फैसा लायजादों बेसेराफोर सोरबा टेक्स बहायजादों सोरबा डनेसन हरदों बिथांमोननि फैसाजोंनोथ' जों सिलाय बायदों बिथांमोननि सिलाय बायनो हाहोनाय फैसा हरनाय सिलाय बायनायजोंनो जों दिनै इन्डिया गभर्नमेन्टजों हंग्राम खालामदोंमोन हंग्राम खालामनानै जों दिनैहाय मोनसे एग्रिमेन्टआव फैदोंमोन एग्रिमेन्टनि गेजेरजों जों BTC बाखिन्दा हिसाबै गासैबो सेटिसफाइड जानांगौमोन खिन्थु दिनै सेटिसफाइड होननाय रावनावबो गैया आरोखि बिनि थाखाय जोंहा दुखु दं बिनिखायनो जों BPF पार्टिखौ थैथाब थांथाबैनो जोङो पावारखौ लाबोनो थाखाय खस्थ' खालामगोन नांगोन गभर्नमेन्टआव जेरैबाबो जों लाबोफिनगोन आरो बेखिनियानो जोंनि थांखि क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BTRनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT ICU NICU PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन